बमा गैया एथम थानाय मोनबा गावनो हागौमोन फैसिनलायबावदोसो मोदै गजोब्बाय बुस्थुआ बेमारिसो माबायाबो बाबुआबो माबायदि जादों इनै नायदो ओरै अर सुलायबावदोंसो जोङो नै हाला बेयाव अर सुदों बेयाव मैदेर बेयावनो जों दं लामायाव थांनाबो नायजाबावगोनसो खोमा नायजायो होबाबो खारा जेबो खारा इयो खारनाय नङा गाव उदै बुंबासो लासै थांगोन इयो एबार एसे मोजां नुबाय नै नुदोंना ओइलाय नुबाय नायलाय मैदेरा माबायदि फैयो लामा सेरावनोखा आरोना नै लामाया इयावनो बेखिनियावनो नै लामाया नै लामा ओमफ्राय नैयाव मैदेर ओमफ्राय नैबे न'आ जाहैबाय नै खाथिनो बिदि साफायलायनो मोननाय नायदों जों हरावनो नायलाय ओइनिफ्राय हाजो जाहैबाय ससे थांबाथाय खारालै सैथो फैसिनलायबावदोंसो नुबा गैयिनि नै मैदेर होगासिनो जों अर सुलागासिनो ओरैबो बैयाव दङ नै औवा जागासिनो खारा नै मोखां जाबाय खोमसिखाय बारा मोजां नुवाखै आरो आवगायगोनसो नामा बेलाय फालासो अर सावबाबो खारा ओरैबायदि गमन गादा देन्जार खाथ्रा ब्लाब्लासो नाहरगासिनो इनि आंखौ मा खालामो दे मोजां नुवा एथम थानांगौमोनलै नै ओइ औवा सिङाव दं खोमसिसिनो अर सुथेजोब्बाय जों नै ओरै बारजानो गिनानै ओइ नै एसे नुसिनदों नै बेस्रा गैथारलालै हामलंजोबथारबाय बोलो गैथारला खाथियाव थानानै नायजाबाय नै नायग्राफ्रा मोनबाखै गिथाराखै थांबाय ओइजों खारसिगोन ओरै सामोनजों